नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 14 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलगाग्रि खैलागाव जांख्रिखां जोहोलाव क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय देग्लायनि रंजालि बैसागु प्रग्रामाव आंखौ लेंहरनाय खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आरोना लोगोफोर तो बे समावहाय नोंथांमोना बांद्राय गोबाव खालामलिया आं नोंथांमोननि सेरावहाय सिदानि डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा मानो होनब्ला दिनैनि भिडिअआ मोनसे इम्परटेन्ट जागोन मोनसे गोजोनथाव रादाब नोंथांमोननि सेरावहाय आं फोरमायथिनो होनानै सानदों बा नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासो सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' जोबजासिम लांदो थौदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय आरोना लोगोफोर सोरनिबा ससियेल मिडियानि गेजेरजों बा बै आंनि थाम्बनेलाव होनाय टाइटेलजों लोगोसे बे इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअनि क्लिपखौ नायनाबो मोनथिखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै नोंथांमोननि सेराव जिहेतु फैबाय थानाय बैसागो रंजालि बैसागो फोरबोआवहाय जिहेतु नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोजोनथाव खौरांखौ आं शेयार खालामदों बा नोंथांमोना मोनथिखाबायबो जानो हागौ थ' जायखियानो जादोला जायफ्रानोखि मोनथियाखै नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामाजासे देग्लायनि रंजालि बैसागोआवहाय जिहेतु सानै सुबुङा ओरैबायदि एक्साइटेड जादों नोंथांमोननि सेरावहाय रंजानो आरोना लोगोफोर जायखौ नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो मोनथिबोगासिनो दङ आरो मोनथिखाबाय थायो दायो बिथांमोना ससियेल मिडियानि दारै गोबां पपुलार जाबोगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना अलरेडि मोनथिखायो आं बिथांमोननि मुंखौ खारिनानै जायखौ बुङो नोंथांमोना कनजिता बर' होननानै बुङोब्ला गोबाङानो सिनायि गैया गोबाङानो सिनायखायो आरो बेजोंनो लोगोसे सासे जिहेतु थास' बिबार होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबाङानो सिनायो आरोना लोगोफोर थ' मेन टपिकआ बेनोदि लोगोफोर देग्लायनि बैसागोआवहाय बिथांमोना ओरैबायदि मोनसे एक्साइटेड जानानै दङ देग्लायनि बैसागो रंजालि फोरबोआवहाय मोसानो बा सोरदोंबा हांख्रायबा नोंथांमोननि सेरावहाय ओरैबायदि स्टेज प्रग्राम खालामनायाव माने एक्साइटेड जानानै दङ ओंखारदों आरोना लोगोफोरथ' बेखौसो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों माने थास' बिबारा दिनै हांख्रायजादों मेथाइ खननायाव माने नोंथांमोना गोबाङानो बुंदों आरोना लोगोफोर भाइरेल फेमास जानोब्ला भाइरेल जानायनि माबाया मेन पइन्टआ दिनैसो फैदों आरोना लोगोफोर बिथांमोना गोदो भाइरेल जाखांबाय दायो गोबां ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना बिथांमोननि जितु मेन मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनाय बिथांमोना थारैनो देग्लायनि बैसागो फांसनावहाय कालचार प्रग्राम खालामनायाव ओंखारमारगोन ना मारा बिथांमोना गावनो गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों आरोना लोगोफोर खोनासंलांदो बिदिब्ला A few moments later. खुलुमबाय आं कनजिता बर' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 14 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलगाग्रि खैलागाव जांख्रिखां जोहोलाव क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय देग्लायनि रंजालि बैसागु प्रग्रामाव आंखौ लेंहरनाय आङो थांगासिनो नोंथांमोनहा बयबो ज' लैहोर फैनानै आंखौहाय मदद खालामफैगोन आरो रंजाफैगोन होननानै आंनि गोसो गोरबोजों आं आसा खालामनाय थाबाय थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना बिथां सानैनिफ्राय जिहेतु भिडिअनि क्लिपखौहाय खोनासंनानै बा नायलांनानै नोंथांमोना अलरेडि बुजि मोनखाबाय नुबोखाबाय नङा होमब्ला थारैनो बिथांमोना बेसे एक्साइटेड आरो बबे जायगायावहाय बिथांमोना दायो प्रग्राम गागोन बा गानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जाय सुबुंफोरा नोंथांमोनाबो जिहेतु बिथांमोनखौ हांख्रायनो गोसो बा लेंहरनो गोसो देग्लायनि बैसागो फांसनफोरावहाय थ' बिथांमोननि जिहेतु कन्टेक्ट नाम्बारजों लोगोसे बेनारखौ आं बेयाव स्क्रिनशटआव होनो हागोन नोंथांमोना जाय
जायनो बिथांमोनखौहाय हांख्रायनो गोसो दङ बिथांमोनखौहाय थ' आं बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनखौ खावलायनानै नोंथांमोननि जिहेतु फांसनावहाय लेंहरनानै इन्जयखौ बा रंजालि बैसागु खुंथायखौ फोरबोखौ फालिलांनो हागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोथो जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि माहा बिबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय